खुलुमबाय दिनै 2 मे 2024 बिस्तिबार टुइटाराव सोलिदोंमोन #एरेस्ट नरेंद्र मोदी टुइटाराव सोलिदोंमोन ट्रेंडिं आरो बे ट्रेंडिंआ साननैसो सोलिदोंमोन मानोना लकडाउननि समाव बा कर'ना भाइरासनि भेक्सिन होनाय जादोंमोन। बिनिनो कविशील्ड मुंनि कर'ना भेक्सिनखौ लानानै गोबां मानसिफोरा बेराम जानाय आरो जेंनायाव गोलैनाय माखासे खौराङा सोराङाव फैदोंमोन आरो बे खौराङा गुबुन हादोरनिफ्राय सोराङाव फैदोंमोन। बे भेक्सिनखौ लानानै थै जमा जानानै प्रेसार स्ट्रक जाना गोलैनाय आरो बायदि बायदि रोखोमनि बेरामा नुजाथिदों होननानै इउकेनि कर्टआव फाइल होनाय जादोंमोन। बिनि उनावनो भारतआव #एरेस्ट नरेंद्र मोदीआ ट्रेंडिंआव सोलिदोंमोन मानोना नरेंद्र मोदीखौ भारतनि थागिबिफोरनि जिउजों गेलेदों होननानै गोबां मानसिया अजद दैखांनानै बे ट्रेंडिंखौ सोलिहोनाय जादोंमोन। विजयवाड़ायाव सासे डक्टरा गोदान हस्पिटाल बेखेवदोंमन, नाथाय हस्पिटालखौ बेखेवनायनि उननिफ्रायनो गोबां रांनि खहा जादोंमोन, अदेबानि लस जादोंमोन। बेनि जाहोनाव गावनि नखरनि गासैबो मानसिफोरखौ बुथारनानै गावबो गावनि जिउखौ फोजोबदों। थैनायफोरनि मुङा जाबाय डक्टरनि बिसि डी उषारानी 36 बोसोर बैसोनि, गथ'फोर जायलाजा 9 बोसोर बैसोनि, श्रीहान 6 बोसोर बैसोनि आरो डक्टरनि बिमा डी रामाम्मा आरो गाव डक्टर डी श्रीनिवास 41 बोसोर बैसोनि। इउपिपिएल आरो बिजेपिआ अरुणोदय बिथांखिखौ लानानै अरुणोदय बिथांखि होगोन होननानै भट बायनो थाखाय फर्म राननाया थगायनायसो। इउपिपिएल आरो बिजेपिआ मिसलेट खालामगासिनो दं होननानै बिक्रम दैमारिया बुंदों। माबा डिभर्स हौवाजों हिनजावजों गारलायनाय बेसो मोनो आरो मा स्वामिक परा पृथक गावनि हौवा हिनजावजों माने सेपारेट थालायनाय बेसो मोनो आरो नैथियाव जाहैबाय बिधबा जायफ्रा हाबा जायाखै बिसोरसो मोनो। ओमफ्राय थामथियाव 4 नम्बराव जाहैबाय बिकलंग मेगन गैयै, खोमा खोनायै, आथिं लेंग्रा, आखाइ गैयै, खोमा फारसे गैयै बिकलंग बिसोरसो मोनो। बिसोरनिया भट बायनो थाखाय जानला मोनला होजोब्बायब्रा आदै मिथिबाय। बेयावनो दोङो हमजाया बिसोरो आरो बेयाव लिरखादो नै जुदि मिसा प्रमाण होनानै आङो बिकलंगबो नङा, हौवा हिनजाव गारलायनायबो नङा आरो बिधबाबो नङा आरो माने डिभर्स जानायबो नङा होननायानो जुदि नङि मानसियानो जुदि फैसाखौ लायोबा बेयावबा मा बुंदों आंखौ एक्सन ला आयेननि बेरेखा जागोन होननाय लिरनाय दङ न'याव मिथिबाय खनायाव। होमबा नाय बेखौ जोंनि रायजो राजाखौ इउपिपिएल आरो बिजेपिआ मिसलेट खालामनाय जायाखै होमबा सोर दाननो हानो? रावबो दाननो हाया। जयन्त बसुमतारी बेखौसो मोजां केन्डिडेट होनना बाख्नायनांगौ नङा होमबा आदै नरे? जयन्त बसुमतारीया मोजां केन्डिडेट, मोजां गोरों केन्डिडेट एबसुनिफ्राय फैनाय होनना बाख्नायनाङा होमबा? दा बिथांखौ बाख्नाया लाखिनो मा खालामबाय जे बिश्वजित माबा खाम्फा बरगयारिखौसो बिश्वजित सारा बाख्नायबाय। बिनि ओंथियानो जाबाय जे मोजां केन्डिडेट जिहेतु गोरों केन्डिडेट होनना बिश्वजित दैमारि सारा बुंबाय होमबाथ' नों खाम्फा बरगयारिनो होथारनांगोन नङा आरो? बे खोथाखौनो फोरमायनाय जादों जे बिश्वजित दैमारि सारा इनडाइरेक्ट डाइरेक्ट बुंनाय जाबाय जे गोरों केन्डिडेटनो नोंथांमोना भट हो होननाय जाबायब्रा। दा फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव इउपिपिएल सरकारनो भट होआब्ला रेशन कार्ड आरो अरुणोदयखौ मोना होनदों। नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो? दा अरुणोदय आरो रेशन कार्ड दाननाय बे दाननो नागिरग्रा लिडारखौ सोर लाना फैखो नङा होमबा? कुनु दिनथ' बिदि जोंनियाव बुंफैयामोन इउपिपिएलनो भट होआबा नोंसोरनि अरुणोदयखौ दानना होगोन, नोंसोरनि रेशन कार्डखौ दानना होगोन होनग्रा लिडारखौ सोर लाना फैदो? प्रमद लाना फैयाखै होमबा? नङा नङा दे प्रमद लाना फैयाखै होमबा? बे लाना फैग्रा मानसिया दाय जागोन ना जाया? नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।